Lagaw. Daktar igila. Aru igila nas. Nas it. नोंथांमोनखौ आंनि मिस्टार अख्रा चेनेलाव बरायनाय थाबाय। दायो आङो मा लायनो नागिरदों नै खदाल लानानै एन्जर जावहैनो नागिरदों। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। जेनबायानो एन्जरा जाथ्रा दे जावदो इयाव आखे ओरै दंजोबो बेखौ जावजोबगोन जों दिनै। इल'बाय गुदुङानो गैला माथो। ए हंखायनो गुदुङा मैदेरनि। उजों नाला दं। ओरैसो फैखादों फैनाया। मासे मोनजेनसिगोन। होद नाला नाय ओइथिं नाला गैया। नागिर सिनबाय माबा। जाग्राजों हायो। जाग्राजों हायो। ओइलाय दावखोनाया। दावखोनाया। बेयावनो थागोन। ना ओरै खारबोफिनबाय। एल' होनलाय। थालेव नङा। बारा थालेव नङा। ओइलाय बासा। बासा लांनाय। बेयाव दं इयो। नङा नैबेयाव गुदुं थाबावनांगौ। दंखायोना इजों गुदुं। इजों गुदुं दंखायोना। बेजों ओरै जयेन दा। बेखायनोथ' मोनसे एक्सट्रा थाबावनो हागौना। ओइथिं सबाय लांनाय दं। मानि सबायसो गोग्लैबोदों। दिदि बेखौ जावखाथारनो। होमबालाय फोजोबग्रो बिदिखौ। आं इयाव नांगौना। जोंनाबो नुबाय। खुरहरदोंमोनलै। ओइलै फैफाबाय आंजों। ओइलै खर'आव नांजाखादों खोमा। आं नुवाखै फाग्लालै। मासे मोनबाय मासे मोनबावसिगोन गुदुंनो। इलाय दावखोबाय दांलै। ओरै खुथेनायजों थाहैगोन। खोलाजों खुथेलांबायदां। मोनलायबाय मासे मोनलायसिगोनलाय। मुलाजों इलाय मावबाय। खुरलांबाय नै। ओइ होदो। इसोर गुदुं हाबबायमोन माबो। दैयाव गुदुङा। मानै जाबाय। मासे एन्जरानो सोबगोन दा। बुन्दि मानैबो बुन्दिसो। गोदोनियानो गैया नामा। इलुदो ओइ दावखोबाय गोजौआव। जोंनिजा सोलायबावबाय नामा? ओरैनो थाहैगोन इयो। खर'आव थाना हांगार जायो। खर'आव थानालै हांगार जागोन।
ओइ खुथिलांबाय इजों दंहैयो बियो खुरलांगासिनोलै साजोंलाय मानो खाबाय मानसिनाव बोरैबा थौना मा बुन्दा नामा जायो बेखौल' माबा इजोंबो दुंसे जागोन फुलांबाय जावलाय दे थांलायबाय जारखानजोंसो थांसिगोन नामा दि माथो लोगो सिलेमालाय हाबफैलायखो एन्जरानोथ' इथिं गैया नामा बासासो मोनलायबावबाय लांजानो माथो एसेयाव लाबोदो आंनि दारिजों सोमोन्दो गिदिरा नों बिजौखौसो नुदों जावबावदोब्रा बेखौ बिदिजों मोनो नामा ओइ दारियाव ओइ गिदिरालाय मालायसो गिदिर बुन्दाने बुन्दा बुन्दिसो बुन्दाब्रा थलथमा गोनांखौ माखै आया नै आसला जिउ हरदों एन्जर जाग्राफ्रा बैनिया लाम एबार बासा मोनसिगोन बेखौ बैनिया लाम गोथौसो बासा मोनहैदों बासा मोनसिगोन नागाजों फैबाय माबायदि हागोन होननायसो जाबाय ने एन्जरा बै खुथिनायनिफ्राय डाइरेक्ट माबाल' गाहायाव माबालायनांलालै बेयाव एसे एदाव हरनांगौ ना मालखौ बिदि खागोन दे आरो गुदुं दंबावोब्रा बियो सिद्दा नायदे ओइ नाय गोजौ आसुरि एसे बारगोन बारा एथ' गोथौ ओंखारबोनो हायो नामा खिथुबा हमहरबाय नालाय बासिलाय आगोबो ओइ गोथौआ दं मानै खा बियो बासायानो मोननैमोन गिदिरथारदां ओइ गबाय बुंदो बुन्दिसो बुन्दा नारगोनालै नारगोलाय दासो मोनलायसिगोन एथ' गोबावजों बारा गोजौ जावखोनालै गोबावजोंबो देन्जार सावगारिया ओरै फैबाय नोंसै ओरैनिया नै ओरै जागोन ओरैनि नोंसो मोजां एकदम माबा जावथारनांगौ बानायसै नायगासिनो ओरै खुनावबो एसे साजों अ जाखो खुनाव खदालानो लोदै बेयाव नांनो नागिरो जावबायसो मिथिगोन ए जों जावाखै जाहैबाय बे एफा गोजौनिफ्राय जावनायाव दामब्रिहि थाव ओरै थांबाय फुगासिनोसो बे आंबा ओइजों थांबावबायसो आं नों सिनाय जायाखै ओइजों जइन जाबायब्रा मोननैजों नायबानो जाबाय ओइजों थांबाय मिना ओइ मासिया बिमाया बेनो मानै दंबावो मानै थैयाखैलै होलै होरो ओइ बोफ्रावबाय ओइलाय फैबाय ओइलाय लान्जायाबो गिदिर मासे दङ फिसा मासे दंबावो माथामसो दंबावो इयाव साजों गिदिरनायानो सिखायनायाव माथामसो दंबावो इयाव दंबावोब्रा इयाव माथामसो ओइ लान्जायाव हमबाय बोफ्रावबाय इलाहे कलम लाइन होसे दंबावो दंबावो माब्रै जाबाय माथाम माब्रै
दा माथाम जाबाय ने माब्रै जाबाय रा एबार इजोंनि बिजों आरो माबारा माब्रै ओइलाय फैबोदां आरो खुनु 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 এইফালে दे सर जावनांलालै बालाय बुरनाय होनदो बालाय बुरनाय हो आसेर' मालथा खालायगासिनो नुखाबाय होनदों ओइलाय खुरगासिनो ओइलाय खुरबोगासिनो हरगासिनो हाखौ रो लानजाय मोनबा जाबायमोन होद खदाल लादों बहा ओइलाय सर आरो खामरा मय आरो खुन्दिम नाला खर'आवल' होदो बारनबालाय माथो जानो ओइ साहा दं नामा नालाय नै गिदिंनायाव थाङा ओइ साहा नायलाय ओइ जों देखि दामब्रा गैया ए डाक्टार गैला आरो गैला नार्स नार्स आरो biar Asiaro yati sartaman. Dede lagaw. At judun thabogon le sajinai. Sugasin sibe baraba. Maba. Ura. Burkhar fegra ya. Muna sabai nei. Budu di. Ang iku hobaवदो होमबा. मासे फुल साबायनानै माबादो. इखौ जों फुलांसिगोन. जावगोन आं. आखाइ जोमनानै थाबा जावगोन आं होनबा जागोन. एन्जर जावखांनानै फैबाय जों गाइसमोन. एन्जरा बै मनायाव लादों. दायो देखायगोन. गोलोमफुजोबबाय आरोना. एन्जर जावनानै फुला फुलि जाजोबबाय. दा दैमायाव बारजोमहैनोसै. नायदो एन्जर जावग्राफ्रा माबायदि गुदुं सिंनिफ्राय ओंखारनाय जाजोबबाय. गैयालै गैया. गैया. माइरं मुराखै लागाव फुला फुलि जाजोबबाय एन्जर जावनाया. दा खिन्थागोन आरोना नोंथांमोना एन्जरखौ नायनोबा जोबजासिम नायलांदो. नायदो एन्जर जावग्राफ्रा माबायदि फुला फुलि जाजोबखो. र' एन्जरखौ बैसोर लादों मनायाव देखायनो. जोंना अन्थाइ बाजाब लाखाबाय. खदालानो गंनै बायदों गाइस जोंना एन्जर जावनाया. नै इसिनाव दं. दैयाव मनासे दा देखायगोन र'. दैयाव जों मनासे. हा बेलासियावबो भिउआ बिराद मोजां माबाया कालार. फैथोंलै बे टेपआ. एन्जरा साननो होद मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 11 ओइ बे गिदिरथार 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25टा गाइस एन्जरा गिदिरानो. 25टा. गुदुं दोंसेयाव नै बेबायदिखौ माबा गाहाम मोननांगौ होनबा एरो. खनसेनो मोनदों. माबाया एरो. भिडिअ'आव फिसा नुदों आरोना. नङाबा गिदिर थायो. हेलौ गाइसमोन. दायो आङो एन्जर सावनो थांगासिनो आरोना. दुगैखांनानै ओंखाम जाखांनानै फैबाय. सानसे जावबाय जों दिनै. जोङो दा एन्जर सावनो नागिरबाय. नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो. आसोलफ्रा एन्जरखौ सावगासिनो दं. बे मा बुन्दा नामा?
थाब जाया बुन्दा दसे माबारा गैला बुन्दालायबो बुआ ए बिलाय मा जाखो बेखौ आं माबासो नोंनालाय बुन्दा ना बुन्दि आयु फागोलिखौ सावदों दाब्ले गोनां नो मानै सावहांबाय नै देन्जार बुरजा दंबावसो दे हरदो थांना फैथोंसै थाब ए आसला नायदों जानो जाबाय नै इसेल' नुथारदों भिडिअ'आव नङाबा देन्जार बुरजा जाबाय एन्जरखौ फिसिगोन सोनानै प्लास्टिकआ प्लास्टिकआ गांसे लांनांगौलै दा एन्जर लांनो गावनो एन्जर बेदर खर' बिखा माबा माबिया एवबाय रेजेकआ रेजेक बियो माबानि एलकहलनि नै लाबोबाय मोनसिगोन आयु माबा खुनायजों नुला खुनायजोंनो बाथोन सिस्टेमसो रानहांबाय लागाव